हेल' लोगोफोर, दिनै 20 आगस्तनि मोनाबिलि समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे जथायनानै लाबोदों खौरांफोर। दा खौरांनि बेलायाव नुनो मोननाय जागोन गोबां ओरैनो सरासनस्रा खौरांजों लोगोसे साख्रिनि रादाब, एडमिशन नटिस बायदिफोरनि गोबां बाथ्रा नोंथांमोना बाहाय मिथिनो मोननाय जागोन गासै 7थाहालागै। दा फार्स्टआव फैदो मिथिनानै लादोनि दा भारतनि गासै 28टा हादरारि राजा लामाफोराव हथात नेशनेल हाइवेफोराव इन्डियान एयारफोर्सनि इमारजेन्सि लेन्डिं खालामग्रा एयारक्राफ्ट बानायनाय जागोन होनदों टेम्परारियै। दा बेनिनो जम्मु काश्मीर, राजस्थान, अन्ध्र प्रदेश आरो सोनाब बंग'आव बेनि हाबाफारिया स्टार्ट जाबाय होनदों। दा मख'जाथावा बेसो आसामावबो बेनि फारि दङ। दा आसामाव शिबसागर आरो बराकघाटफोराव बेबादि हाबाफारिखौ लानाय जागोन। अर्थात बे मोननै जायगानि हाइवेआव, नेशनेल हाइवेआव इन्डियान एयारफोर्सनि बानो हानायनि राहा खालामनानै होनाय जागोन होनदों, नाथाय इमारजेन्सिनि थाखायल' बियो। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव मेघालया सरकारा फोसावदों दि बिथांमोनहा बावैसो सम सिगाङाव अदेबानि बावैसो समनि उनावहाय कर'नानि थाखाय जायखिजाया बबेबा मोनसे दाननि जायखिजाया सप्तायाव मेघालयाव गुबुन रायजोनिफ्राय मानसि सोनाय नङा होननानै बुंनाय जादों। दा बे जागायजेनगोना जाहैबाय सेप्तेम्बर दाननिफ्राय जागोन होनदों। बिथां कनराड के सांमा बिथाङा गावनो फोसावनानै होदों। दा बेवहाय नाथाय सावस्रि बिफान, खुंथायारि बिफान बिथांमोनहा बाहाय हाबनो हानाय जागोन। नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो हानायखौ नायनो हानाय जागोन। बिथांमोना डिसाइड खालामदों मोनसे सप्ता फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय जागायजेननानै मोनसे सप्ता बन्द' खालामनाय जागोन होनदों। 3 मान्थसहालागै, मास मोनथाम, सेप्तेम्बर, अक्ट'बर, नभेम्बर जाहैसिगोन होनब्ला मास मोनथामाव बेवहाय हाबफैनो मोननाय नङा। दा बिथांमोना फोसावदों। दा बबे सप्तानिफ्राय जागायगोन टाइम एबा डेटखौ होनाय जायाखै। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन बिपिएफनि थाखाय मोनसे दुखुनि बाथ्रा। दा बेयाव 7 नं फकिराग्राम बियाबनि आगुनि बिपिएफनि MCLA बिथां आब्दुल आली मन्डल बिथाङा बिपिएफ राजखान्थियारि हान्जानिफ्राय ओंखारबाय होनदों। बिथाङा रिजिगनेसन होबाय। नोंथांमोना बाहाय स्क्रिनशट नुनो मोननाय जागोन। दा बेनिफ्राय नुनो मोनबावगोन नेक्स्टआव धुब्रि पुलिसा आरोबाव आयेन बेरेखायै सोलिनाय फालांगिनि 18था मोसौ, गंसे स्करपिय' गारि, गंसे नाव आरो 2 सुबुं खानो हादों होननानै दिनै 20 आगस्टआव गावसोरनि फेसबुक पेजाव पस्ट होनाय जादों। नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट नुनो मोनगोन। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव फरायसाफोरनि गाहाम खौरां, बे जाहैबाय ITI एडमिशन नटिस। ITIनि एडमिशना जासिगोन। दा बे बेलायावहाय माब्लानिफ्राय बबेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना बाहाय फारियै नायना लाबानो जाबाय। वेबसाइटआ दङ बाहाय www.itiassam.nic.in। दा बेयावहाय गासैबो दंजोबो। दा बेयावनो अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिगोन। दा जागोना जाहैबाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा एडमिशननि जेनाखि डेट बेयो 21 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन। बेनिफ्राय 30 आगस्टआव बेयो जोबहैनाय जागोन। बेनि थाखायनो लिमिटेड 21निफ्राय 30आ गासै 9 सानल'। दा 9 सानल' बा 10 सानल' गोग्लैहैयो। दा बेखायनो जायफोरहा थाब बानायनो गोसो एबा ITIआव एडमिशन लानो गोसो आसामनि बेलायाव, बिथांमोनहा थाबैनो नायनानै एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। अखा नायबानो गाबोननो जागोन बियो। दा बेखायनो जायफोरहा ITIआव एडमिशन लानो गोसोमोन बेयाव हागोन। क्लास 10 पासनिफ्रायनो बियो हानाय जागोन। नाथाय 10+2 लेभेलनि एबा दानि जेनाखि सेबाजों सोलिबाय थानाय कर्स, बे कर्स लानाय जानो नांगोन। दा बेखायनो जायफोरा ITIआव एडमिशन लानो गोसो दङ फरायसाफोरा, बिथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै आरामसे बबेयाव सोर मा लानो बेखौ नायनानै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन साख्रिनि रादाब। साख्रिनि बेलायावहाय जुनियर एसिसटेन्टनि ओंखारदों। जुनियर एसिसटेन्टनि बाहाय मा दङ नायनानै लाब्लानो जाबाय बबेनि दा नुनो मोननाय जागोन। दा बाहाय DC अफिसाव जागोन बियो, DC अफिसनि। बेनिफ्राय गासै जुनियर एसिसटेन्टनि पस्टआ दङ 8टा। बेनिनो गेजेरावहाय केटेगरि हिसाबै ST प्लेननि थाखाय मोनसेल' दङ। बेनिफ्राय बाखिया गुबुनफोरनि दङ। गुबुनफोरनिखौ नायना लाब्लाबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय बेयाव इडुकेसनेल क्वालिफिकेसना जायखिजाया ग्रेजुवेट, कम्पिउटार नलेज आरो 6 मान्थ मिनिमाम कम्पिउटार डिप्ल'मानि थानो नांगोन होनदों। बेनिफ्राय एप्लाइआ जागोन अफलाइन एप्लाइ जागोन। बेनिफ्राय बाहाय मा डकुमेन्ट्स लांनो नांगोन बाहाय होनाय दङ। डकुमेन्ट्सआव 2 कपिस अफ रिसेन्ट पासपर्ट फट'ग्राफ, एडमिट कार्ड, पास सार्टिफिकेट, मार्कशिट, SSC एग्जामनि गासैबो डुप्लिकेट कपि। बेनिफ्राय सेल्फ एटास्टेड जानांगोन। मार्कशिट, ग्रेजुवेटनि एटास्टेड कपि सेल्फ, कम्पिउटार प्रफिसियेन्सि सार्टिफिकेटखौबो नांगोन, कास्ट सार्टिफिकेट नांगोन, एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय जुदि सोरबाया EWS केन्डिडेट बा बिथाङा गावनि EWSनि बेयावबो सार्टिफिकेट होनो नांगोन होनदों। बेनिफ्राय
एप्लाइ खालामनायनि फर्मा जागोन स्टेन्डार्ड फर्मावनो जागोन बेयो। बेनिफ्राय माखासे फिसा फिसौ दंबावो बेफोरो थाखायो गोरलैयैनो फरायना लानो हानाय जागोन। डिसक्रिपसनावबो लिंक दं बिनि। दा बेयावहाय एग्जामनि साइजबो दङ, एग्जामाव मा फैगोन बबेयाव नोंथांमोना नायना ला, स्क्रिनशट खालामना लानो हानाय जागोन। इंलिश, जेनेरेल नलेज, ओमफ्राय क्वान्टिटेटिभ एप्टिटिउड बेहाय दङ 150, नलेज अफ कम्पिउटार थिउरियाव 50, ओमफ्राय लेंगुवेज स्किल एसामिस, बेंगलि, बड', अल्टारनेटिभ इंलिश 50 एबा अपसनेल गोजादे बे लेंगुवेजाव। बेनिफ्राय कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्ट 50। दा कल लेटारखौ बबेयाव हरनो दा बाहायबो होनाय जादों। एड्रेसा जाहैबाय दा डेपुटि कमिशनार नलबारिनि डेपुटि कमिशनार नलबारि, बेनिफ्राय पस्ट अफिस एन्ड पुलिस स्टेसन नलबारि डिस्ट्रिक्ट नलबारि आसाम, पिन कड 781335। दा बेयाव हरबानो जाबाय। स्टार्टिं डेटआ जाहैबाय नुनो मोननाय जाहैगोन स्टार्टिंआ 20 आगस्ट दा दिनैनिफ्रायनो। बेनिफ्राय अफिस समावल' हैनो नांगोन बेखौ, अफिस समाव सहैनायल'। बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैगोन 8 सेप्तेम्बरनि 5 PM सिम बियो सोलिनाय जागोन। दा बेफोरखौ हैबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्ट दङ मोननोबो हागोन सासे। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन फरायसानि नट्सनि गोबां थाखोनि फरायसानि नट्स। दा बेयावहाय नैबे आंनि अदेबानि बे नायबाय थानाय चेनेलनि मोनसे ब्लग वेबसाइट दङ। दा बे वेबसाइटआव हगारनायनि सोमोन्दै बाहाय होनो नागिरदों, मानो होनबा गोबाङानो नायना लानो रोङाखै, गोबां फरायसाफोरानो। दा बेनि थाखाय नोंथांमोननो आङो पेजाव लानानै थांनि। पेजाव नोंथांमोना गासैबो सार्च बाराव nature.publications.blogspot.com बुबाबो फैगोन, नङाबा डिसक्रिपसनाव लिंक दं। डिसक्रिपसननि लिंकआव थाङोबा बेबादि मोनसे पेज गेंगोन। दा बेवहाय क्लास 6नि ससियेल साइन्सनि चेप्टार 3नि नट्स। दानिया बेखौ नोंथांमोना कुइसन एन्सार हिसाबै मोनजोबगोन। बेयाव टेक्सचुयेल कुइसन, एडिसनेल कुइसनबो थानो हागौ गुबुन फराफोराव। दानिया बेखौल' नायनानै गोबाङानो थायो, बेनिफ्राय माखासेखौ नुनो मोना। दा बे हिसाबै देलाना बेबायदि बोखोलांथारगोन नायनानै ओरैजाय आगसिथिं आरो आगदाथिं थांग्रा मोनगोन। बियो लेटेस्ट पस्ट हिसाबै बेयाव ओरै आगसिथिं लेफ्ट साइडथिं गैया, नाथाय राइट साइडथिं ओरैजाय नैबे थिर स्क्रिन दं गोमो, दाहाय आं टाच खालामगोन। बाहाय टाच खालामोबा गासैखौबो नुनो मोननाय जागोन। बिनि नेक्स्टनि सिगांनि जेरै बाहाय दङ क्लास 8नि MILनि बेयाव नुनो मोनलायबाय चेप्टार 3नि MILनि नट्स। दानिया दहाय बुंनाय बादि ओरैहाय मोनसेया फ्रन्टथिं थागोन, मोनसेया बेकथिं थागोन, मोननै। दानिया गासैखौबो नायनो थाखाय नैबे हमाव खनसे थुबानो जाबाय। हमा गेजेराव दं, हमाव थुयोबा गासैबो फैजोबगोन। दाना गासैबो फैजोब्बाय नै क्लास 6नि ससियेल साइन्सनि हगारदों, बेनिफ्राय क्लास 8नि MIL, बेनिफ्राय नैबे निउसफोरबो दङ, निउसबो मोननो हानाय जागोन। लकडाउननि रुल, COVID-19 आपडेट, बेनिफ्राय नीलेश्वर ब्रह्मनि सोमोन्दै, बेनिफ्राय आसामनि दैबाना। दा बेबायदिनो गुबुनफोर दङ आरो नेक्स्टआव होदोलाय बेयावबो नुनो मोननाय जागोन, गासैखौबो नुजोबगोन। बेनिफ्राय साख्रि ओंखारनाय मानाय, क्लास 10नि नट्स, बेफोर गासैबो दंजोबो क्लास 10नि नट्स। बिदि फारि फारि नायलांब्लानो गावबा गाव नुनो मोननाय जागोन आरोखि। दा बेखायनो जायफोरा नायनो गोसो नायनानै लाब्लानो जाबाय। आरो गोबाङानो कमप्लेन हरदों कमेन्ट्सनि गेजेरजों जे मोनसे मोननैल' होनानै हगारग्रा थायो। दा बेबायदि होननानै गोबाङानो बुंहरदों। नंगौ नंनायालाय मोनसे मोननैल' होनो हागासिनो दङ। खोथाया जाहैबाय हारसिं मानसि बबेखौ मावख'जेननो, सानावबो गुबुन खामानि आरो गासै मोनब्रै मोनबा थाखोनि होनो गोनां जानानै फैयो, बबेखौ मावख'जेननो जायो। नाथाय अब्लाबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों होगासिनो दङ। जायफोरा रेगुलार नायगासिनो दं बिथांमोनहा मिथिनो हानाय जागोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।